काली पुजायाव गोबां मानसिफोरा बमा गावो दा बेनि सायावनो जों भिडिअ बानायनो नागिरदों खुलुमबाय नोंथांमोनखौ बे चेनेलाव बरायबाय बिगोमाया थाबैनो बानायगोन दा फैगासिनो आं दा माखासे बाथ्राखौ बुंग्रोनि गुवाहाटीयाव जों बेरायजोब्बाय जोङो बालाजिनिफ्राय ओरै हाइवे थांनानै खानापाराजों हाबनानै जिएस रोडआव जों गिदिंजोब्बाय लोगोसे आरो ओरै फैनानै जालुकबारिजोंबो जों बालाजि सफैफिनबाय नाथाय आथिखालाव बमा गावनाया गोबां खम बमाखौ गावदों नाथाय खम सिगां बायदि गावाखै एबारहाय डेक'रेसना बांसिन मोजांसिन जादों दलंफोरावबो लाइट होजोबदों बेबायदिनो माखासे नुथायखौ नुगासिनो जानांगौ साइडआव बेबायदिनो नुथाया सोलिगासिनो आरो दाबो दा नाथाय बमा गावनाया एसे खम जादों मानोना बमा गावनायखौ जोंनि बे हादोरनि गोबां रायजोफोराव बेन खालामदों एयार पलिउसननि थाखाय मानोना आबहावाया गुबुंले जायो होननानै माखासे रायजोफोराव जेरै दिल्लीयावथ' बमा गावनो मोनखाथारा बमा गावबाथाय फाइन लायो दा बिदि नोंथांमोना सारा मा बुङो बेनि सायाव खोनासंलांदों होनबा दिनै कालि फुजानि एसे साखि जलायबाय आं लांगोनायाव बे लांगोनायाव साखि जलायनायखौ एसे दिन्थिलांनानै आरो गुवाहाटीनि जायगाफ्राव एटम बम गावनाय फरखा गावनाय रकेट बम गावनाय माबायदि माखासे समायना रमायना साखि जलायदों बेफोरखौ एसे आं दिन्थिलांसै कालि फुजा फैयोबा कालि फुजानि बम गावनाय एटम गावनाय फरखा गावनायखौ खोनायोबा भुटान अपारेशननि दावहाखौ भुटान अपारेशननि माखासे जाथायखौ गोसोखाङो एसे नायलांदो बरिया साजायदों नायदो नै समायना रमायना साजायदों आरो नै बरियानो थम गावनाय बमा गावनायखौ जुदि खोनासङोबा भुटान अपारेशननि माखासे बमा बेरनाय रकेट बम गावनाय बिदि खोनायो आरोना बेफोरखौ बावगोमानाय गोसोखौ आरो कालि फुजा फैयोबा गोसोखांफिनो आरो गोजोन गैला मानसिनियाव गोजोन गैला आयो सुखौ जेरावबो मोननो हाला आयो गोजोनखौ नागिरना